दाहा थाबाय, हांमा थाबाय, बर' इउटुबार्स मिटआव बाहागो लाहैनो साननाया फेलें जाबाय। गेमस्रि प्रकाश जेनिया बिबुसखौ लोगो हमनाय सिमाङा जाबाय थेर बेथेर। मोखांजों मोखां जिरायना आखाइजों आखाइ दाखना फिसा गेदेर इउटुबार बयजोंबो सिनायलायनाय मिजिंआ आद्रा थाबाय। रङियानि बिखायाव आगान होना गोसो दंमोन आंहाबो मोनसे जुगामि सावगारि लानो बर' इउटुबारफोरजों। नाथाय आंदि दासो सासे मानबायहांनाय खुदिया बादि गैया आंहा इउटुबाव माखासे साबस्क्राइबार, माखासे भिउवार्स। अन्नानै आंखौबो गसंनो थाबायनो सहाय खालामदो बयबो। इउटुबनि गुवार फैलाव बिखायाव